Playing production. Giờ nếu cái này guys, ơi trên fullkopi, banda kopi, rồi alu, không đúng là thằng mula, alu, tomato, rồi dọc khăn thau, bây giờ bạn đồ, hồi trong bầu sẽ alu chứ. Ini bari jaza beka sebere. Aino ko uno sti hen guys danan tua. Ise subscribe खालामगोरदो नोंथांमोना एसे बुरजा खालामगोरदो. होमबानो लासै नुलांगोन जोंनि न'खौ माबायदि. दे होमबा गाइस नायलांबाय था. गाइस नोंथांमोना जोंनिखौ नुखाबाय जानो हागौ मैगङा मा मा गायो. दंबावोसो आरो ओरै फारसेथिं दङ. देखायजोबखाबायानो बांसिन. बिराद गायो जोंहा आरो दंबावोसो ओरै गय बागान बेनो गय बागान आलुजोब गासिबो दा होमबा गाइस आं दुगैनोसै दुगैनानै लोगोफोरजों एसे बेरायनोसैलाय फ्लाइअभाराव लोगोफोरनाव थांनो नागिरदों आं दिनै बिराद गोबाव जाबाय लोगो मोनैया गाइस थांसै होमबा नायलांबाय थादों नोंथांमोना मा बुङो दे होमबालाय होमबा गाइस बारिफोरखौथ' नुखाबाय गासिखौबो बारिफोरखौथ' नुखाबाय आरो उनाव डिटेल्सफोरखौ उनाव मोनलांबावगोन लासै लासैनो दा आं लोगोनाव थांसै लोगोआ नेगासिनो दहाय फन खालामगासिनो दे होमबा गाइस लोगोनिसिम सहैबा लोगो मोनसिगोन दे होमबा गाइस आं लोगोनियाव थांगोरनि लोगोआ नेगासिनो दहायनिफ्रायनो आं दा थांनानै बेखौ लोगो हमबायसै लोगो हमनानै एसे बेरायनोसै लोगोफोरजों थानानै आराम इन्जय लानोसैलाय बिराद गोबाव जाबाय लोगो मोनैया दा थांगासिनो आं बिसिनियाव हस्टेल बन्द' जानायनिफ्रायनो गैया हस्टेल थायोमोन नालाय जोंनि लोगो जेब्ला गाइस एबाराव फैबाय जेब्ला सिनेमेटिक दसे नायदो ओमफ्राय जोबजासिम नायदो भिडिअखौ क'क्राझारनि फ्लाइअभाराव खुवाजोबबाव उनाव खुवाजोबबाव होनदां बाबुराव मोनजायाबा ओमफ्राय बिगुरजोगोन मोनजायाबा बिगुरजोगोन हाला गोजाना आथिं मावजोबबाय थाब फै जाला थेथेर मोनजोबबाय मा खालामनांगौथाय फैबाय था क्रिकेट गेलेनो गोरलैफ्रा लं जाम्प बारदों गोरलैफ्रा लागाव हो माथो लागाव बेयाव लाबो नोंसिम लाबो हाय गिदिंना थांबावबाय सासे थांसै नामा ट्रेन गावनाय मेथाइ लादों लाबाखै सोंनि र' लाबाबाथाय होगोन मेथाइ लाबोआबा होगोन नै केमेरा दंखायो ए जाबाय थेंक इउ लाबोदों ए जाबाय थेंक इउ गाइस मोनाबिलि जाबाय बिजौआ मोरलेस नुबाय दे होमबा जिखि जादोला नोंथांमोना नायबाय थादो बिजौखौ थांजासिमखौ आरो लोगोफ्रा बैयाव दं साथाम मेथाइब्रो हट मोनसे हट ओरै स्टेटास होनानै
Sabrina. Ada kita. Punjabi pants. Punjabi pants nih maklum. Jenis kenapa orang? Volleyball. Oमफ्राय जारला हिनजावा ओरै थांबाय गिदिर गिदिर सान्दुं नांथें माबालाय सिङाव जाखावगासिनोलै मालाय सारमोना मिन्थिया नोङो जुदि बै सिख्लाखौ प्रप'ज खालामनो हायोबा आं नोंनो निउ मबाइलखौ हरगोन आं नोंनाव मबाइल गैखाया नै मबाइलखौ हरगोन आङो बै सिख्लाखौ प्रप'ज खालामनो हायोबा नोंनोब्रा मबाइल मोनबावगोन नों दे माथो नोंलाय हाग्रासो जेनेबा हामारो दा हामारो नों हरगौ दा नोंलाय हय दाइल' अब्बा हारमोनियम खाते थे फेटला बाबुराव बहाय थांगोन एबार बबेयाव फ्लाइअभार मालाय बिदिनो फिलिं रायलायदोंलै मालाय हालालै नैया सासेया सिरिथार नैया ओमफ्राय सिरि खाफ्रामबावनाय बे सासे भिडिअ फिलिंल' आयो हालालै हाब फिसालथे सानजों सिगां सोंथारब्रा जोंहा उनबाव ओमफ्राय अबेजों लाबोगोथाय फाग्लासो जागोन नै सानै हिन्जाव सासे ओइ माजों लाबोगोथाय फाग्लासो जागोन मानसिफ्राथ' जाखाला नालै नालाय जाजोबखाबाय नै गेसाव मोनामबावोसो बियो फाग्लासो मोनामबाय कर'ना मोनामखायो नै ट्रेनबो फैगासिनो दुगै माबावाखै नामा मजा आया